जिहेथु 6 जनगस्थिखौ एसटि होनो थांगासिनो दं। 6 जनगस्थिखौ एसटि होनायखौ जोंना स्पस्त अपोज, स्पस्त भाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय हेंथा खालामदों। जोङो खुनु जनगस्थिखौ आरो नैबेयाव सोनायखौ जों लुबैया। आहमखौ सोनो नागिरदों। आहमा मस्ट एडभान्स आरो पपुलास मोनसे कमिउनिटि आरो बिथांमोनहा जिहेथु आसामखौनो 600 बोसोर राजत्व खालामदों, चिफ मिनिस्टारा बिथांमोननिफ्रायनो जाबाय थायो। एसेबां एडभान्स कमिउनिटिया जुदि जायोब्ला जोंनि बेसेबां खहा जागोन। आरो माबा आरो लोगोसे आइजो अनसाय आफादनि मरान मटक, बेनि बादैबो कच राजबंसि थाबाय। 1999 मायथाइयाव जेब्ला कच राजबंसिखौ 6 दाननि थाखाय ट्राइबेल होदोंमोन आसामाव मोनसे नटिफिकेसननि दारै 1900 मायथाइयाव, अब्लाना जों मिथिदों जे आसामाव थानाय मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय थिनाय 10% जिथु दं, बिथांमोना दखल खालामना लाजोबदों। गतिके इसेबां एडभान्स आरो मस्ट पपुलास कमिउनिटिफ्रा जुदि बेयाव हाबफैयोब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै जों बिथांमोनखौ बाजादों। आरो स्टेट बेरियारनि जिहेथु खोथा मोनसे दं, ट्राइबेल जोङो दिनै आसामनि ट्राइब, खिन्थु जों अरुणाचलाव ट्राइबेल नङा। अरुणाचलनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा, नागालेण्डनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा, मोनसे स्टेट बेरियार। दा साहा बागानिया 33 ट्राइब्स बिथांमोनखौ ट्राइबेल होनो नागिरदों। बे ट्राइबेल होनो नागिरनाया जिहेथु बिथांमोना अलरेडि उरिस्सा आरो झारखण्डआव ट्राइबेल टि ट्राइब्सा, बिथांमोना बे जायगायाव ट्राइबेलखा। गतिके बोरैहाय डाबल स्टेन्डार्ड मोन, जिथु स्टेट बेरियारनि खोथा, बिथांमोना बोरै आसामाव ट्राइबेल? गतिके बेखिनिखौ जों सम्पूर्ण भाबै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिरोध खालामदों। आरो सिसिटुवानि मानगोनां जोंनि चिफ कअर्डिनेटर आदित्य खाख्लारि बिथांखौ बिथांमोना बारे बारे आक्रमण खालामनाय टारगेट खालामदों। जों बुंदों गिनाङा, जों दंफायो। आरो 10 अक्ट' 10 नभेम्बराव जिथु सुबुं गौमा लादों सनापुरनि गेलेग्रा फोथाराव, जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय जादों। बे हाबाफारिखौ बिग्रायनाय हाबाफारिखौ जाफुंसारनो थाखाय जोंनिफ्राय नांगौ बायदि हेफाजाबखौ होनाय जादों। आरो जिहेथु जोंबो सिसिटुवानि मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन।